everyone, welcome back to my channel. Nwngtangmwnko angni Samaina M Brahma YouTube channel. Thank you so much for watching. मोनसे गोदान भिडिअ दिनैहाय फार्स्ट दिनै लोखि फुजा आरो दिनै फुंनिफ्रायनो जावखाबाय फुङाव ओमफ्राय दासो एसे बोथोरा स्रां जाबाय आरो नै सान्दुं दुंहांबाय सान्दुं ओंखारहांबाय हेपि लोखि फुजा बयनिसिमबो नोंथांमोननिसिम नोंथांमोना अननानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम चेनेलाव गोदानै फैनायबा साबस्क्राइब खालाम बेनो आरो माने एसे लाइकफोर मोनोबा भिडिअ खालामबाय थानो माने कन्फिडेन्स फैयो आरो बिदिबा लाइक मोनबा ओमफ्राय कमेन्टफोरबो हर भिडिअखौ माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनगोन ना मोनाखै आंना गारामायानो थिग नङा गुजुगासिनो ओंखायनो नै आर'नाइसो फाननानै लादों गुदुं थाबाय थानायनि होननानै नङाबा गुजुनाया बारा जागोन ना जि फुजा जाजेननायनिफ्रायनो जुलाफि जालाय एखे बुनिया बुजियादि गोदै गोदै जाबाय थाबाय आरो बेनि आवगोलावबो जि मिस्टि थिस्टि माबा माबि जाबाय थानानैनो दिनै दा गारामायासो बोरैबा जालायबाय आंनिया दा आं एभयड खालामथ'नांसिगोन गोदैफोरखौ ओमफ्राय साहाफोरखौथ' आं लोंखायानो बांसिन गाइखेर साहाफोरखौ सुखुथारा बोरैबा मोनबाय थायो गारामाया दा बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मुलाजों मा बेदर संसै माबाजों मा होनोमोनलाय पटल बिलाइजों मा बेदर मुला बिदै बे दुन्दियाखौ लाबोदों गंगार दुन्दियासो फान्थाव बाथोनाव होगोन फान्थाव बाथोनाव देनानै लाखानोसै पटल बिलाइजों अमा बेदरजों फाजा दुन्दियाखौबो सुना लाखाबाय ओमफ्राय नै गासिबो रेडि लाजोबबाय आं ओंखामखौ मोनखांबाय ओंखाम मोनबाय ओमफ्राय गाइखेरखौ मोनखांबाय दायो मुला ओंख्रि संगासिनो बेखौ मोनखांबाथाय ओमफ्राय बे अमा बेदरजों पटल बिलाइखौ संनोसै होमबानो खामानिया आइया ओमफ्राय फान्थाव सावगासिनो फान्थाव बाथोन सिफ्लेसिगोन
दुन्दिया गांनै मोनसे ओंख्रिया मोनजोबसिगोनानो आंनिया मोनसिगोनालाय दै होनानै दोनबाय गोदौगासिनो दा माबा मुलायाथ' मोनबायानो ओमफ्राय अमा बेदरजों पटल बिलाइ भाजाया दै होनानै दा गोदौगासिनो आरो ini मावजिया प्लास्टिकखौ अखागासिनो नालाय अमा बेदर लाबोनो प्लास्टिकमोन अखागासिनो फान्थाव बाथोनाबो मोनबायनो हांसो फिसा नै ओंखारखौनो हायाखै थांगोन ना थाङाथाय थाङा जायो नामा गोसोमसो आयौ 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 ओइदि ओंखारनागासिनो बे देरबाय ओंखारनो लुबैथारबाय ने देरबायब्रा बियो ओमफ्राय ओंखारखौनो जायाखै बियो कालु निलाय नै गोसोमसो छे देरा जाबायब्रा बे देरहाबाय माने मा होनो ओंखारनाया नङाबा थै थायो बेयाव ओंखारखुमाबाय माने रायाखैबो आरोखि नैयाव माखासे ओंखारनाय दं माथाम आदार खनजादों इसोर वाइट पेकिं जागोनदां गोमो गोमोआ गिदिर जार एम्फौखौ ओंखारदों एम्फौ मोनजाबायबो मोनसिगोन ने मेजेम ओंखारथोंसै एसे थाव अमा बेदरजों पटल बिलाइ दुन्दिया आरो